खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा सा खोलाजुलि बिहाबा बिश्वनाथ जिल्लानि जामुगुरि होननाय जायगा, बे जायगायाव हारिमु हान्जाखौ लांनो नागिरदों। बेयाव मोनसे प्रग्राम जागोननो, मा होनो राहुल गान्धी बिथांमोननि मोनसे माबा रेलि खालामनाय प्रग्राम जागोननो। दा बेयावनो जोंखौबो बराय हान्जा हिसाबै माने हांख्रायना लेंहरदों आरोना। दा जों बेयावनो थांनो नागिरदों। ओरैनो हारिमु हान्जाफ्रा ओंखारजोबनानै दङ। बिथांमोनखौ जोङो एसे बानजायनानै लांनो नागिरदों आरोना, बुजायनो बेयाव थाङोब्ला माबायदि थाहैनांगौ, माबायदि आब्रुथियाव सोलिहैनांगौ, बेखिनिखौ दा माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। थांनो ओंखारबाय नै लोगोफोर, जोंना फिसाफ्रा थांनो ओंखारबाय। दे थांदो, मोजाङै थांदो, ओइ मोजाङै हमथा हमथा थांदो, मोजाङै जिरायनानै। जों एलट'जों थांसै, हेलिकप्टारजों थांगोन जोङो, हेलिकप्टारजों। मोजाङै हमथा, ओरै बुग्दाव जागोन बाबु। दावराव जानो हादों, रायना होसोरजों दावराव जाबा। थांनो ओंखारबाय, फिसाफ्रा थांनो ओंखारबाय नै। दे लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय जोङो, गारि गाखोजोब्बाय नै। नैबेसिम गंसे आरो गंसे दंबायो लोगोफोर, गासै गंनै। बेनिफ्राय जोङो एलट'आव थांसिन लोगोफोर, एलट' गारिजों बिसोरखौ बेयाव हगार हरबाय। नै लोगोफोर बेयाव जमा जादों, एबार बेनिफ्राय गासिबो थांजोबसिगोन आरो। सारिदुवारनि फिल्ड बियो। एबार बेनिफ्राय फारि फारि थांसिगोन लोगोफोर गासिबो। लोगोफोर जोङो मोनफैबाय नै, जायगाखौथ' मोनफैबायमोन, दा मा खालामनांगौ मिथिला, जोङो मोनफैबाय।